जोंखौ थगायना लांदों अरुणाचलाव पापुआ ओमफ्राय आंखौ जर जबस्ति सेक्स खालामदों ओमफ्राय पापुनि लोगो दावहारुना आंखौ दावहारुआ जर जबस्ति सेक्स खालामदों लांनानै बेना हिन्जाव दंखायो फिसा सानै गोनांहाय हिन्जावा बेंगलराव थायो। माहा लांनाय नोंसोरखौलाय? जोंखौ अरुणाचलाव लांदों बिसोरो आंखौहाय जर जबस्ति सेक्स खालामनानै 500 थाखा फैसा जासिदों बियो आंनो। ओमफ्राय नों जुदि बिनो होआबा बेलाय नोंखौलाय मारै खालामनो हागौमोन? जर जबस्ति फेन फुनानै खालामथारदों बियो आंखौ। नोङा नोंदोलाय मारै कन्टेक्ट जानायमोन बेलाय? आं जेबो मिथिया बेखौ सिनायाबा आङो ओमफ्राय आंनि लोगोआ मिथियोमोन आरोना बे लोगोनिफ्रायसो नाम्बारखौ लानानै बियो आंखौ माबादों ओमफ्राय आंनि लोगोखौसो लिंहरदोंमोन ओमफ्राय आङोहाय लोगोफोरजों थांफादोंमोन लोगोजों। नों मा गामिनि? आङो बैग्रिबारिनि। नोंहा बैसोआलाय बेसेबां? 15। ओमफ्राय बैग्रिबारिनि मा नाम नोंलाय? रंगिना। बबे बैग्रिबारि? गट खाथिनि। नोंनि नामखौ गोसा बुं। रंगिना। रंगिना मा लिरो? नार्जारि। हिन्दु ना खृष्टान? हिन्दु। नों दा दावहारुखौ लादो मिथिबाय? मानो नांला नोंसोर उन्दुबाय सेक्स जाबाय माथो? सानै गथ' दंनो ओमफ्राय हिन्जावा बेंगालराव थायो बिसोरो ओमफ्राय जोंखौ जबरदस्ति लांनानै फैसा होनानै खामदों आरोना। ओमफ्राय जोंहा न'खराव मामा बाबा आंल'सो दं। मामानि नामालाय मा नाम? मामानि नामा सन्देसुरि बसुमतारी बाबानि नामा प्रसेनजित बसुमतारी ओमफ्राय आंनिया टुनि बसुमतारी। नों सिनाया गारालाय मारै थांखो? आङो पापुखौ सिनायखायोमोन ओमफ्राय दावहारुखौबो सिनायामोन आबो। दावहारु बे सिनायाबा मारै उन्दुखो? माने बिसोरो लिंहरदोंमोन ओमफ्राय आं टुनिजों थांबाय आरोना लिंहरनायाव।